गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिग्रोबाय। आं फिसा आयदा लानानै गोथार शास्त्रनिफ्राय फंनैसो परामर्श होनो होननानै आं थामथिम जादों। बे आयदायानो जाहैबाय ज'हननि लिरनाय द' बालाबनि 63 सारिनि उन खलब। बेयाव जिसु ख्रीष्टआ गाहाम रादाब फोसावनाय समाव बेबादि बुंदों, आं बुंनाय बाथ्रायानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ। बे जाबाय जिसु ख्रीष्टनि फोरोंनाय फंफ्रोमबो बाथ्रायानो जोंनो गोथां जिउ होग्रा। आरो बयबो बुजिनाय रावजों बुङोब्ला बेबादि बुंजागोन, बाइबेलनि बाथ्राफ्रानो फंफ्रोमबो बाथ्रायानो मानसिनो गोथां जिउ होग्रा। बे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोनजों दसे सम सावरायनो थाखाय आं थामथिम जादों। बियो मोनसे राफोद एबा गोरा मोनसे आयदा, थेवबो आं फोथायो नोंथां मा बुजिगोन। आङो हानायमानिखौहाय बेबादि बुजिथाव रावजों बुंनो थाखाय हास्थायगोन। मानोना बे आयदाया गोराब्लाबो जोबोद जोंनि जिबनाव गोनां बिसय। बेनिखायनो आं बे आयदाखौ बुंनो थाखाय जोबोद इस्सा जादों। फोरबोआ गिदिर बोर लाबोथों बे बाथ्रानि गेजेरजों। आरो बे बाथ्राखौ बुंनो थाखायनो आं मोनसे बिदिन्थि, बे जाबाय एसेकेल बिजाबनि 31 सारिनिफ्राय 11 सारिसिमाव जानाय घटनाखौ आं बुंनानै नोंथांमोनखौ बानजायनो थाखाय हास्थायदों। बेयाव बेबादि मोनसे सोमोनांथाव जाथाय दङ। सानसेखालि इसोर जिहुवाया एसेकेलनि उन्दुफुनाय समावनो बिखौ बिनि मोदोमाव दांदों आरो दांनानैहाय बिखौ गोथार जिउजों सुफुंनानै मोनसे दैलामबारियाव लांदों। दैलामबारियाव लांनानैहाय बिनो दिन्थिबाय गोबां बेगेंफोर दं दैलामबारियाव। बे गोबां बेगेंफोरनि गेजेराव इसोर जिहुवाया एसेकेल नाबिखौहाय दैदेनबायदों। बेगेंआ बुरजाथार। बे बेगेंबारनि गेजेर गेजेर एसेकेल नाबिया थाबायबायदों। बिनिफ्राय इसोर जिहुवाया एसेकेलखौ सोंबाय, ओइ मानसिनि फिसा हौवा, बे बेगेंफ्रा थांफिनगोन ना? अब्ला एसेकेला बुंदों, फोरबु नोंनो मिथिखागौ। जेब्ला बे फिननायखौ होयो अब्ला इसोर जिहुवाया आरो एसेकेलखौ बुंबावबाय, मानसिनि फिसा हौवा, नोङो बे मानसिफोरनो बेबादि इसोरनि बाथ्राखौ फोसावदो। ओइ बेगें गोरानफोर, नोंसोरो इसोरनि बाथ्रा खोनासं। इसोरनि बाथ्रा खोनासङोब्ला नोंसोर थांखांफिनगोन। नोंसिनि बेगेंफ्राव रोदा सिर सोमजिगोन आरो रोदा सिर सोमजिनानै सोलेरफोर जाखांगोन। जेब्ला सोलेर जाखाङो अब्ला बिगुरफ्रा खोबफिनगोन। इसोर जिहुवाया एसेकेलखौ बेगें गोरानफोरनि गेजेराव बे बाथ्राजों प्रसार खालामनो थाखाय थिनदों। थिनजानाय बादि एसेकेल नाबिया बेगें गोरानफोरनि गेजेराव होज्रिखावनानै बेबादि प्रसार खालामबाय, ओइ बेगें गोरानफोर, नोंसोरो इसोरनि बाथ्रा खोनासं, अब्ला नोंसोरो थांखांफिनगोन। नोंसोरनि बेगेंफ्राव सिर सोमजिगोन। सिर सोमजिखांनायनि उनावहाय मोदोम एबा सोलेर जाखांगोन। मोदोम आरो सोलेर जाखांनायनि उनावहाय बिगुरफ्रा खोबफिनगोन। जेब्ला एसेकेल नाबिया बेबादि इसोरनि बाथ्रा बुंदों, अब्ला बेगेंफ्रा ओरैबादि सोदोब जानानैहाय हु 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 होनना सोदोब जानानै बेगें गोरानफ्रा उरायनो हमबाय। उरायनानै गावबागाव बेगेङावहाय बेगेंफ्रा लोगो लाज्लायना ख्रिं ख्रां ख्रिं ख्रां हु हा बेबादि गेदेरथार सोदोब जानायजों बेगेंफ्रा गावजों गाव गावनि बेगेङावहाय गाव जरा लोगो लालायदों। आथिंजों आसिया लोगो लादों। आखाइनि बेगेंफ्रा आखाइनि बेगेंफोरजों लोगो लादों आरो आसिया फैनानै जरा लोगो लादों। खर' बेगेंफ्रा खर'आ गोदोनाजों लोगो लाफैदों। बेबादिनो बेगेंफ्रा लोगो लालायदों आरो बे बेगेंफोरनि सायाव आस्थैनो सिर एबा रोदा सोमजिदों। रोदा सोमजिखांनायनि उनावहाय मोदोम एबा बे जाबाय सोलेर।
सोलेर जाखांदों। सोलेर जाखांनायनि उनाव बिगुरफ्रा खोबदों। बिगुर खोबनायनि उनाव मानसि महरावहाय गोथै मानसि महर बेबादि महर लादों। जेब्ला बेबादि मानसिनि महर लाबाय आरोबाव इसोर जिउहाया एसेकेलखौ थोनबाय, मानसिनि फिसा हौवा, नोङो बे गोथैफ्रा थांखांनाय बादि खना फादब्रैनिफ्राय गोथांनि जिउनि बारफोरखौ लिंहरदो, जाहाथे बे गोथैफ्रा थांखांनाय बादि थोनजानाय बादि आरोबाव एसेकेल नाबिया खना फादब्रैनिफ्राय गोथांनि जिउनि बारफोरखौ गाबज्रिनानै लिंहरबाय। जेब्ला गाबज्रिनानै लिंहरो अब्ला गोथांनि जिउआ फैनानै बे गोथै बडियाव हाबनानै गासै बे गोथै बडिफ्रा गोथां जिउ मोनबाय। गोथां जिउ मोननानै मानसि जाफिननानै बियो मोनसे गेदेरथार हान्जा जाबाय होननानै शास्त्रआव बेबादि लिरनाय दं। आरो एसेकेलनि 37 बालाबनि 11 सारियाव बेबादि बुंबाय, बे हान्जाफ्रानो गोथैफोरनि हान्जाफ्रा जाबाय इज्राइलनि न'खरफोर। अनजाग्रा आंगो लोगोफोर, नैबे भिजन दर्शन एबा सिमांनि गेजेरजों एसेकेलनो जि जाथायफोरखौ दिन्थिदों बेगेंगोरान दैलामबारियावहाय बेबादि खुंनानै थानाय, आरो बे बेगेंगोरानफ्रा जेब्ला इसोरनि होनाय बोसोन बादि एसेकेला इसोरनि बाथ्रा बुंदों, बे बेगेंफ्रा लोगो लालायदों, सिर जादों, मोदोम जादों, बिगुर खोबदों आरो मानसिनि महर जादों। जेब्ला बियो एसेकेला खना फादब्रै गोथांनि बारखौ लिंहरबाय अब्ला बिसोर थांखांफिनजोब्बाय। बे जाथायनि गेजेरजों इसोरा एसेकेल नाबिनो बेखौनो लेसन होदों बा फोरोंनो हास्थायदों, बे गासै थैनायफ्रा इज्राइलफोरनि मानसिफोर। बियो मोदोमनि थैनायखौ इसोर जिहुआ एसेकेलनो फोरोङाखै। बे थैनाया जाबाय आत्मिक बिसय स्पिरिचुवेल साइडनाव, अर्थात बिसोरो इसोर जिउहानियाव जेरैबादि फोथायनायजों थांनानै थानो हागौमोन, बिसोर फोथायनायखौ नागारनानै अधोरोमियानि लामाजों थांनानैहाय बिसोरो गोथां इसोरखौ खुलुमनायनि नागारै बिसोरो मोदाय दावदाय खुलुमनानै बिसोरो जिउआव आत्मिक बिसयाव स्पिरिचुवेलि बिसोरो थैनायखौसो इसोर जिउआ बानजायदों। अनजाग्रा आंगो लोगोफोर, जोंबो इसोरनि बाथ्रायाव नांथाबनानै थायाब्ला, इसोरनि बाथ्राखौ ध्यान खालामाला, इसोरनि बाथ्राखौ खोथाग्राफोरनिफ्राय जोङो बुथुमनानै लायाला, जोंनि खृष्टान जिबनावबो जों जेरैबादि सासे धोरोमिया खृष्टान जानो हागौ, जेरैबादि खृष्टान न'खर जानो हागौ, जोंनि बे स्पिरिचुवेल खृष्टान धार्मिकथा खृष्टाननिफ्राय जोंनि आत्मिक बिसयाव जोङो थैलाङो। जोङो मोदोमाव गोथां जानो हागौ, मोदोमाव रुजु रुमु नों न'खर रायजो जानो हागौ, नाथाय नों इसोरनि बाथ्रायाव ध्यान होआला, इसोरनि बाथ्राखौ गुरुत्थ होआला, इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै नोङो आजावाब्ला, इसोरनि बोसोन बादि थाबायाब्ला, जों फोथायारिनि जिउआ बे जाबाय मोदोम नङा, जिउ हिसाबै जोङो थैलाङो। आत्मिक बिसयाव स्पिरिचुवेलाव थैलाङो। बिनिखायनो गोथार बाइबेलनि बोसोना फोथायारि साफ्रोमबो खृष्टान बिदा फंबायनि थाखाय ओरैबादि गोनां, जों अरायबो बे शास्त्रखौहाय ध्यान खालामनांगौ। बे रावजोंनो आं बेखौ थुलुंगानो हास्थायदों खृष्टान बिदा फंबाय साफ्रोमखौबो। अनजाग्रा आंगो लोगोफोरखौहाय जोङो शास्त्र फरायनाया, बाइबेल फरायनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। आत्मिक बिसयाव गोख्रों राफोदै फोथायनायाव रोदा सुनानै खृष्टान न'खर दाखांनाय आरो जिउजों सुफुंजानाय धार्मिकथा जिउ खुंनायाव नोङो शास्त्रनि बोसोन नङाब्ला माब्लाबाबो हाथारा। जिसु खृष्टआ बेनिखायनो बुंबाय, आं जि नोंसोरनो खोथाबाय बे खोथानायानो नोंसोरनो जोबनो गैयै गोथां जिउ होग्रा। अर्थात बाइबेलनि बोसोना जोंखौहाय जोबनो गैयै गोथां जिउ होयो। बेनिखायनो जों साफ्रोमबो फोथायारिफ्रा जेब्लायबो इसोरनि बोसोनखौहाय ध्यान खालामनांगौ, फरायनांगौ। खोनासंग्रा साफ्रोमखौ इसोरा गिदिर बोर लाबोथोंसै। आरो नोंथाङा दिनैनिफ्राय
बाइबेल फरायनो थाखाय आङो इसोरनि बाथ्राजों गुरै गोसोजों आं नोंथांखौ खावलायदों। नोंथाङा बाइबेल फराय, गोबांथार बोर मोनगोन। नोंथांनि जिबनाव रंजानाया जागोन। गोजोननाया बबेनिफ्राय फैयो, अबाव मोनो? शास्त्रआवसो लिरनाय दं गोजोननाय बाथ्राया। जोबनो गैयि गोथां जिउआ बहानिफ्राय मोनो? शास्त्रआवसो लिरनाय दङ। सोखाजानायखौ जों बबेनिफ्राय मोनो? शास्त्रआवसो लिरनाय दं। गासैबो बिसयफ्रानो जोंनि आत्मिक बिसया शास्त्रआव लिरजानायजोब। बेनिखायनो बे शास्त्रखौ एबा बाइबेलखौ जों अरायबो फरायनांगौ। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि आयदाखौ बेयावनो दोनथ'बाय। खोनासंग्रा साफ्रोमखौ इसोरा गेदेर बोर होथोंसै। आमेन।